खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 25 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देरहासार जागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, साना गाहामै बारलांगोन। वृष राशि गिनाय सानस्रिया गोसोआव हरखाबै जायगा लागोन, साननाय बादि मावफुंनो हानाय नङा, जेंना गोनां सान। मिथुन राशि गोथार सान, गोबाव समनि उनाव आंगो लोगोखौ लोगो मोनगोन, गोजोननि सान। कर्कट राशि सोमोन्दो गावस्रागोन, नागारजानानै गोसोआ दुखुजों बायग्लिगोन, दुखु दाहाजों साना बारलांगोन। सिंह राशि बिब'खौ सुखियै लाखिनो हागोन, नखराव गाहाम थासारि सोमजिगोन, साना मोजाङैनो बारलांगोन। कन्या राशि फरायनाय बिथिङाव देरहासारनाय मोनगोन, थांखि होसोनायाव जाफुंसारगोन, मोजां सान। तुला राशि धोरोम गोग्लैसोगोन, नखराव फुजा होनांगोन, सानसेमानि खामानियाव नांथाबनानै थागोन। वृश्चिक राशि सांग्रां जानांगोन, सोरजोंबा नांलाय खमलाय जाफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। धनु राशि रंजानायनि सान, नखराव आलासि फैगोन, रंजा बाजायै सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि मोजां रोंगौथिनि थाखाय समाजाव मोजां मुं गोसारगोन, जै जागोन, बिमा बिफानि मान सन्मान लाखिगोन। कुम्भ राशि जार्लायाव गोग्लैनो हागौ, जायखि खामानि मावनो लाया मानो फेलें जागोन, गाज्रि सान। मीन राशि बायदि बिथिंनि जेंनाजों नाख्रेबजागोन, सानबाबो आगोर मोनै जागोन, जेथो गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।